मैया थामहिनबा 24 जुलाइ 2020 मायथाइनि बर'नि सासे लिरगिरि बर' राइटार्स एकाडेमिनि एडभाइजार राखाव बसुमतारिया बिटिआर एकर्डनि सायाव माखासे बानबुंथि होलांदों। बिथांनि जि भिडिअखौ नायनानै आरो सिगांनि माखासे बिथांनि बानबुंथाइफोरखौ नायनानै बे मोननै बाथ्राखौ रुजुयोब्ला बिथाङा सासे थाव थेलेफा मानसि, राखाव बसुमतारिया सासे थाव थेलेफा मानसि। आरो बे बाथ्राया आं बुंनाय नङा, बिथांनि मैयानि जि भिडिअ बे भिडिअनिफ्रायनो जों नुयो। बेयाव मोननै बाथ्रा बिथाङा गावनो गाव बुंदों। गिबि सारियाव बियो गिबि पार्टजों बिथाङा बुंदों जे बिटिआर एकर्डआ बेयाव जोंनि गोजोनथाव नङा। आंनि नोजोराव दिनैहाय बे बिटिआर जे एग्रिमेन्ट जादों, गोबाङानो बुंदों बेयो बर'लेण्ड जानायनि बिथा, नाथाय आं नुदों बेयो बर'लेण्ड जानायनि बिथानि सोलाय फैलार जानायनिसो लामा। बे फैलार जानायनि लामायाव थांगासिनो दं। नाथाय उन पार्टजों बिथाङा बुंलायबाय जे बिटिआरआ जुदि इमप्लिमेन्ट जानांगौब्ला जों बयबो बोल्ड स्टेप लानांगोन। आरो जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मिरु सरकारा बेखौ जुदि नाल एन्ड भइड रिजेक्ट खालामनायनि लामाथिं लांदोंबा बे साननो गोनां जागोन। अब्ला बर'फ्रा सोमावसारनायनि अनगायै जेबो लामा थाहैनाय नङा। थैथां सोमावसारनो डेम'क्रेसियावबो सोमावसारखानांगोन। आं आसा खालामदों बिटिआरखौ जुदि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौब्ला गुबुना हानाय नङा। जायफोर गभर्नमेन्टआव दङ बिसोरसो बेखौ हागोन। दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जायफ्रा सोमोन्दो दं, स्टेट गभर्नमेन्टआव जायफ्रा शेयारिं खालामदों, बिसोरसो बिनि लामाफोरखौ बुंनो हागोन, बिसोरसो बुंनो हागोन। आं बेखौ आसा खालामबाय। अब्ला उन पार्टनि जे बुंनाय बिटिआर एकर्डआ जुदियो गोजोनथाव नङामोनब्ला बिथाङा मानो इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ उन पार्टजों बुंहैफिनखो, बे मोनसे। आरो थाव थेलेफानि जे बाथ्रा बियो बुंनाय नङा, आंनि बुंनाय नङा, बियो बिथाङा गावनो प्रमान होनानै लादों। बे बोहैथि बोसोरनिनो 29 जानुवारि खालि बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्टजों मोनसे पस्ट होदोंमोन, जाय पस्टआव बिटिआरआ बर'फोरखौ थारैनो गोजोन होनो हाजोबाखैब्लाबो लासैनो गोरोबथानि बेसेनखौ बुजिनो हागोन, आंहा गोथौवैनो फोथायनाय दं होनना बुंदों। 29 जानुवारियाव बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ बरायनानै बुंबाय। बिनि 6 दाननि उनाव थामहिनबा मैया 24 जुलाइ बिथाङा दिनै बुंफैलायबाय बिटिआर गोरोबथाखौ बिथाङा गनायना लानो हायाखै आरो बे गनायथाव नङा होननानै। दा बे मोननै बाथ्राखौ जिहेतु उल्थां फाल्थां बुंदों, मोनसे समाव बिथाङा बरायबाय आरो मोनसे समाव बिथाङा बे एखे बुस्थुखौनो बिथाङा सोंखारि फैबाय। दा बर'आव बिदिखौ थाव थेलेफा होनना बुङो आरो बेखौ सासे लिरगिरि हिसाबै राखाव बसुमतारिया गावनो निजे मोजाङै मिथिगोन।